क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा गोजौ क्लाब फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों बैसागु खुंफुं आफादनि खोमदोन कसारी आरो रनजित कुमार ब्रह्म बिथांमोननि बानजायनायाव खुंगा ब्रैथि बैसागु बरायनाय फोरबोखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों मोनसे बर'नि हारिमुआरि सोमोन्दो गाबगोनां बैसागु फोरबो खुंफुंदों। नोंगौ, बर'नि हारिमुनि गाबगोनां बैसागु बरायनाय फोरबोजों लोगोसे मोनसे मोजां सावरायमेल लानायखौ नुनो मोननाय जादों। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आगु मोनसे समनि धुबुरी जिल्लानि बारग' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शिवेन्द्र ब्रह्म बिथां लोगोसे बाहागो लाबावो मंगलाजरा दख'रा बर' समाजनि आफादगिरि बिश्वनाथ बसुमतारीजों लोगोसे फटबटजरा जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि गसाइखुंगुर ब्रह्म बिथांजों लोगोसे मंगलाजरा गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि गौरीकान्त ब्रह्म बिथांमोननि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मंगलाजरा रंजालि फोरबो फालिथाय आफादनि हांख्रायनायाव आलासि महरै नुजाफैदों आरो बे हाबाफारियाव आं बाहागो लानानै बे बैसागु फोरबो खुंफुंनायजों लोगोसे आंबो बाहाय रंजाफानानै गावखौनो खाफाल गोनां सानदों। जोङो साफ्रोम बर' सुबुङानो जे गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो गोदान मिजिं, गोदान थांखि, गोदान उद्देश्य लानानै जोङो बयबो दावगालांनो हाथों। जों रंजा बाजानि गेजेरजों जोङो जाहाथे बयबो दावगाथों आरो बे रंजालि फोरबोआ सुदु रंजानायल' नङा, रंजानायजों लोगोसे जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय मोनसे फोरबो। जे राव हारिमु थांनानै थाब्लासो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन। बेनिखायनो रंजालि फोरबोनि सानाव जोङो साफ्रोम बर' सुबुङानो गाव गावनि गाननाय जोमनाय हारिमुखौ गानै मोसायै गाव गावनि दामजु सेरजा, सिफुं, जथा, खाम, गंगोना बेफोरखौ दामनानै गावनो रनसायनाय मेथाइ आरो गावनो मोसानायजों जोङो ज' बे बयबो रंजालायनांगौ। रंजानायनि गेजेरजों जोङो गेदेरखौ मान होनांगौ आरो उन्दैखौ जोङो बोर होनांगौ आरो बिदिबानो जोङो जोंनि जे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जोंनाव खौसेथि फैगोन, अनलायनाय फैगोन, जाथिनि हारि माहारिनि जौगानाय फैगोन। जोङो बेनिखायनो जोङो गोदान बोसोराव आबाद मावनायनि सिगांनो जोङो साखा फारा खालामनानै जोङो गाव गावनि गोसोनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनायखौ गोसोखांनानै जोङो खनै मोसानि रंजानाय जायो बे बैसागु बोथोराव। गोदोनि रंजालि बैसागु फोरबोनाय आरो दानि रंजालि बैसागु फोरबोनायनि गेजेराव गोबां फारागथि नुनो मोनो। गोदो लांदां जायगायाव लांदाङै गस्ला गानाबालानो मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय, जोंनि गावनि दामजुजों दामनानै जोङो मेथाइ खननाय मोसानाय नुनो मोनोमोन। खिन्थु आथिखालि बे लांदां जे बैसागु बियो जौस्राङाव फैबाय। खिन्थु जौस्राङाव फैनाय लोगो लोगो बियो दा जोंनि रेडिमेड दामनाय देनाय खननायजोंल' जों मोसानाय रंजानाय नुनो मोनो। आं खावलायगोन दिनैनि बैसागु फोरबो खुंफुंनायनि गेजेराव आं खावलायगोन जाहाथे फैगौ समफ्राव साफ्रोमबो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला आइ आफा बोराय बुरैफ्रा गावनिनो थाखानाय हारिमु गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, फालि, आर'नाइखौ लानानै गावनि दामजु जेरैहाय खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगोना बेफोरखौ दामनानै गावनो रोजाबनानै जोङो ज' खननाय मोसानो हायो। फैगौ समफोराव जौस्राङाव आं बेखौनो दानि माबाखौ खावलाय। नैबे बड'सा आरो बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स नाव ना बे मोनथाम मिडियानि गेजेरजों आङो बयबो बांला गोदान बोसोर 1432 मायथाइ बिनि गोजोन आरो खौसेथिखौ हामलायनानै बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरदों। जे जोङो मंगलाजरा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफाद एबा खुंफुं आफादा देग्लायहाय जोङो ब्रैथि खेब बेवहाय हाबाफारिखौ
लानानै खुंनाय जादों। जोङो बेवहाय गोबां हाबाफारि लादों। फुंनि समाव जों मिथिनाय बायदियै बैसागनि 5 अक्ट'खालि जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सान, बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो फुङावहाय जग्याहुति होनाय जाबाय। बेनि उनाव जोङो हारिमुवारि बादायलायनाय जों हाबाफारि लादों आरो बिनि उनाव जोङो गेवलां मेल। दा गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै मोनदों जोंनि पर्बतझराया आगोलावहाय धुबुरी जिल्लामोन हिसाबै जोंनाव आगोलाव धुबुरी जिल्ला बर' थुनलाइ आफाद दंमोन। दा बे आगुनि धुबुरी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर बारग' आफादगिरि शिबेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ जोङो बेवहाय गाहाय आलासि महरै मोननो हादों आरो गेवलां मेल बेखेवगिरि महरै जों मोननो हादों जोंनि मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि बिमल कुमार ब्रह्म सारखौ। दा जोंनि लुबैनाया बेनो आरो गाहाय आलासि बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि सायाव लुबैनायखौ जोङो मोनदांदों जे दिनैनि सानाव बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगावहाय जोङो जोंनि आबै आबौमोननि आगोलनिफ्रायनो जों मोनथिस' हायै समनिफ्रायनो जे बर' माहारिनि गेजेरावहाय बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। दा बैबायदि आगोलनि बैसागु फोरबो फालिनाय आरो दानि बैसागु फोरबो फालिनाय जोङो बेवहाय गोबां फारागथि नुनो मोनबाय। खारन दिनैनि जुगा जिहेतु साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुग आरो बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव जोङो मा रोखोम जोंनि आबै आबौमोननि जे फालिबोबाय थानाय बा जोंनि माहारियारि जे फोरबो बैसागु फोरबो जेखौ जोङो माब्रै फालिलाङोबा जोङो माने दानि माने जुगजों खाब जालांनो हायो, बेबायदि हिसाबै जोङो बेवहाय खुंफुंनाय जादों। आरो गोदोनि समाव जोंनि बर' गामिफोराव फ्राय जाद्ला लोंलायैनो जौ लोंनाया बांसिन जायोमोन जोंनि बैसागु समफोरखौ बारहोनाया। दा दिनैनि सानाव जोंनि बर'फ्राबो एसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैबाय। दा गामि गामि न'खर न'खर जानायनि सोलायै दा जोंनि गेजेरावहाय जौसांसिम सौफैनो हाबाय। दा बियो जोंनि बैसागुआव बैसागुजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुखौ जे जोङो दिन्थिबोबाय थादों, बे हारिमुवा जोंना सोदांबोयै जोंना मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव दिनै फैनो हाबाय आरो। दा बिनि थाखायनो आङो खुब गोजोननाय मोनो जे जोंनि दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजि जुगाव दिनैनि गोनोखो मुगायाव जोंनि बर' हारियाबो जे गावनि दोरोङारि माखासे हारिमुवारि बिथिंफोरखौ जे सोलायबोनो हादों बा एसे सोदांबोनानै साबसिननिफ्राय साबसिन खालायलांनो हादों, बियो जोबोद माने गोजोनथाव आरो बे जोंनि थाखाय मोजां मोनसे सिगनेल होननानै आङो सानो।